बे बेगखौ लाबोदों आङो बे स्कार्टखौ लाबोदों आङो 200 नि बे 150 ये मैंने लाया ही 150 में ओमफ्राय बोथोरखौ आं इमान बाखनायबोगासिनोमोन जा मोजां होननानै नङाबा अखासो हाबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' दिनै नोंथांमोनाथ' मिथिखायोना लास्ट व्लग आङो इन्टारनेशनेल केबिन क्रू डेनि बै व्लगावनो आङो दिल्ली लेअभाराव दंफैखायोमोन नालाय दा नेक्स्ट डे आरोना स' दिनै जों थांगासिनो सरोजिनी नगर सरोजिनी नगर बिराद दिननिफ्राय माने आङो दिल्ली लेअभार्स खालामगासिनो बाट सरोजिनी थाङाखैमोन ओमफ्राय दिनै बोथोराबो एसे मोजां माने सान्दुं गैया आरोना दिल्लीयाव दिनै मैया बिराद सान्दुंमोन दिनै एसे खम स' दिनै सरोजिनी थांनोसै एन्ड नायनोसै मोजां मोनोबा लाबोनोसै मोजां मोनाबा गारबोनोसै बाय द वे नायलांबाय थादो परफ्यूम छींटे मारी है लड़की चलो चलते हैं हम लोग सरोजिनी सेकंड फ्लोर में चलो थांसै सरोजिनी आंने मैंने ना इंस्टाग्राम में बस वो रील्स वगैरह देख रही थी तो सरोजिनी में अच्छा कलेक्शन दिखा मुझे लेकिन आजकल उसमें भी अच्छा नहीं आता है ना नहीं मिलते आजकल कलेक्शन बहुत कम है हाँ बेनो आइबिसानि बैथिं बिराद गिदिर आरोना आइबिसा हनै केबाबो सफैबाय स' फाइनेलि दा सरोजिनी सफैबाय ओमफ्राय बोथोरखौ आं इमान बाखनायबोगासिनोमोन जा मोजां होननानै नङाबा अखासो हाबाय अखा बोथोर जा मोजां खिन्थु थान्दा बेफोरबायदियाव शपिं खालामनोबो मोजां मोनोना बाट अखाया एसे खस्थ' होसिगोन आरोना बाट बाराबो हायाखै ओरैनो फ्रि हागासिनो नै चलो बारिश आया okha habai बिराद खस्थ' खालामबायलै अखाया बारिश में शॉपिंग okha सिजा गुफुर गानना फैदों सासेया ओमफ्राय दिनै जोंना फ्लाइटबो दङ इभिनिंनि 5निफ्राय स' थाब थांनांगोन दा फुंनि 10ता जागासिनो 10ता ओमफ्राय मार्केटफोरा खेवजोबाखैयानो साया नहीं 50 फंबायनो लागासिनो हाँ भाई के लिए उसका $200 नहीं मुझे नहीं चाहिए वो गथ'फोरनि जुथा बेखौ जोंहा आब'नो लाबाय आब' रमायनो हाँ दे दीजिए इसको हो गया नहीं शॉपिंग जाबाय एसे लाबाय cheers shake so जोंना शॉपिंआ जोब्बाय ओमफ्राय नै दा थांगासिनो नै बारा जेबो लायासै बिकज जोंहा स्ट्रलाराव जायगा थोनाय नङाना जोङो डिउटियावसो फैदों आरो बेफोरबायदिथ' बुरजा लांजाया एसे एनै जाखिनि मोनो बेखौनो लाबाय ओमफ्राय दा थांसै आंथ' जेबो लायासै जास्ट जेबो मोजां मोनाखै आङो बेखायनो माने मोजां कालेक्शन गैया आरो फुं ना बेखायनो दुकानफोरा सब खुलिजोबासै ओमफ्राय अखाबो हादोंमोन दासो सान्दुं दुंबाय अकस्मात
ओमफ्राय दा थांगासिनो हटेल सहैनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो मा मा लाबोखो स' फाइनेलि गाइस दा रुम सफैबाय ओमफ्राय नै बाजार जेबो बारा लाबाखै एसे ओमफ्राय दा मोनसे खेवनानै नोंथांमोननो देखायनोसै दे वन स्कर्ट ऐसे उन लोग ने दे दिया और मैंने उठा लिया कुछ भी मतलब यही तो होता है हमें पूजा ये तो ओ गॉड ये तो ये स्कर्ट लाया कितने में लाया ये स्कर्ट ये बोला था 550 मैंने बोला कि नहीं सर 300 में दे देना है तो दो नहीं तो जाने दो फिर दे दिया 300 में नै बे बेगखौ लाबोदों आङो मोनसे जोंहा आब'नो क्यूट बेग बेयो 1000 लाबाय ओमफ्राय बे मोनसे फर्मेल पेन्टखौ लाबोबावदों आब'नोनो बे 150 फर्मेल पेन्ट्सफोरखौ 150 फोरावनो मोनो आरोना ओमफ्राय मोजां बे कालाराबो मोजां हाई वेस्ट ना लाबाय बेखौ ये ड्रेस कितना लिया 300 ये देखो ये ड्रेस लॉन्ग फ्लोरल डे क्या बोल रही हूँ मैं फ्लोरल ड्रेस ये वाला लाइट्स ऑन कर लाइट्स का ये फ्लोरल ड्रेस इसने लिया है और तो अपना दिखा तूने क्या लिया है मैंने कुछ नहीं लिया वैसे मुझे कुछ पसंद ही नहीं आया ना इस स्कर्ट को लाबोदों आङो 200 नि God bless you हमारे में अच्छा है को मजां बोलो मजां हाँ मजां थार नुदों बोलो नुदों ये मैंने लाया ही 150 में सरोजिनी से कैसा लग रहा है माबायदि नुखो बे हाफ पेन्टआ गरम ना माने ओमफ्राय जोङोथ' जेनेबा लेअभार्सफोराव थाङो ओमफ्राय दसेनो बबेबा ओंखारनांगौ जायो मानांगौ जायो बे टाइमाव गस्ला माबा माबि थाया आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो शर्ट्स मोनबाय नालाय बेखौ लाबाय नै पकेटबो दङ जा मोजां बेखौ 150 नि लाबोदों माबायदि नुखो कमेन्ट खालामना खोन्था दे ओमफ्राय नै इयारिंस बेखौ माने ओरैनो कुर्तिफोरजों गाननो लादों 30 रुपिसनि नै जा क्यूट का फिसा नै बेबो नै 30 रुपिसनि ओमफ्राय बेबो 30 रुपिसनि माने कुर्तिफोरजों बिदिनो फिसाखौ मोजां नुयोना बेखायनो लाबाय आरो आंथ' जेनेबा कुर्तिबो गानखायो नालाय आरो मोनसे दंबावोमोन ओमफ्राय नै मोनसेया ब्लेक जास्ट 30ल'मोन आरोना बेखायनो मोनथाम लाखाबाय आङो नै स' बेसिमावनो आं दिनैनि ब्लगखौ फोजोबनोसै थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनबाय ओमफ्राय बारा जेबोथ' बायनाय जायासै ओमफ्राय कालेक्शन्सखौबो मोजाङै देखायनाय जायासै बिकज फार्स्टआवथ' अखा हाबाय ओमफ्राय दसे उनाव सान्दुंबो दुंबाय ओमफ्राय जोङो बिदिनो 10टासोआव ओंखारलांदोंमोन नालाय ओमफ्राय दा 12:30 जागासिनो आरोना जास्ट 2 आवार्सआवनो जोङो शपिंखौ कमप्लिट खालामनानै फैबाय आरो बारा भिरबो नङामोन नंनायालाय माखासेथ' दुकानफोरा दासो खेवगासिनोमोन ओमफ्राय जोंना इभिनिंआव फ्लाइट दंना ओमफ्राय बांद्राय बेरायबाथाय मेंगोनबो मागोनबो ओमफ्राय जोंना स्ट्रलारा माने फिसा बारा गेदेरबो नङा नालाय क्रू बेग बेयावसो जोङो माल माथाखौ सोना लांफिननांगोन नालाय थ' बेयावथ' जायगा थोआबा जोंना अपसनानो थानाय नङा बेखायनो बारा जेबो लाबासै बेखिनियानोसैमोन स' थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट ब्लगनि थाखाय नेनानै थाथ'दो टिल देन स्टे सेफ स्टे ट्युन्ड इन टेक केयार गाइस बाय बाय लाभ इउ अल